बैसागुनिनो जोंना दाउलाफोरा इयो सफैलायबाय लोंनो थाखाय फैबाय आरोना गिबियावनो हेपि रंजालि बैसागु सबनिसिमबो गुड मर्निं गाइस गुड मर्निं दिनै रंजालि बैसागुनि सेथि सान गाइस दिनै खुलुमनाय आरो बाथौ एसे आर'जफोर जागोन आरोना दिनै इयावनो एसे मान लागासिनो बेरायगासिनो दा खुलुमखांबाय आरोना होमबाबो लाजोबनो हायासै भिडिअखौ नोंथांमोना गाज्रि मोना आरोना दा खुलुमहैबावनांगौ दं बुहुदनो दा थांनो ओंखारगासिनो थ' लेट्स गो संगासिनो एवगासिनो नै आरो आलु चिप्स ओमफ्राय ओरै फिथा माइरं फिथा नामा माइरं फिथा फै लासिगदा जोंना आसोला एक्टरखा स' गाइस नै बैसागुनि जोंना ओरै मा होनोमोनलाय बेखौ मिथिला आङो मा होनोमोनलाय बेखौ सिंगा पापर ओमफ्राय नै फिथा बैसागुनि आलु चिप्स सब मिक्सा दंजोबो बेयाव मोननै ओमफ्राय मोनथाम दङ ओमफ्राय नै बैसागुनि ओरैनो जानला मोनलासो दै बैसागुनि फिथा ओरैजाय आलु चिप्स ओमफ्राय दा सिंगा पापर दङ स्पेसियेलि बोसोराव खेबसेल' फैयो गावनि हारिनि होननानै एसे सेलेब्रेसनखौ माने गिदिर बानायनो नागिरबाय जानोबा जै बैसागुनि जै बर' हारिनि गाइस दिनै बैसागुनि बेरायनो फैदों दा जों बैसागुआव दङ खुलुमखांबाय एसे मानसिफोर सनमान लाखांबाय आरोना ओमफ्राय दा ओरैनो बेरायनो फैदों टाउनाव थ' नायलांदो नै दा बिसाव दं दा आवगोलाव लोगोफोर दं दा गरमखा स' गाइस दा हटेलाव हाबखांनानै ओंखारबाय दा बेग लायनो गोनां दं आरोना गामसा गाननानै बर' हारिनि जै ना मा होनो आलाम गामसा गाननायखासो नै दा समाव फैलायबाय नामा नायनो बिसोरो सेन्देल लायोनो आसोलफोरा ज' गाइस बैसागुनि ओंखारलायबाय जोंना नै सेंग्राफोरा हेपि बैसागु नैथि सान उनावबो दं बैसागुनि बेरायगासिनो लेडिज नट एलाउड माने दावराव जायो लोंदो गोसो जाथारबायलै सोगै लोंदो गोसो जालायबाय बोसोराव खनसेल' रंजानायखौ मोसानायखौ गाज्रि दामोन बोसोराव खनसेल' रंजानायखौ मोसानायखौ बाजाराव पार्टियाव गाननायखौ नायनानै लाबोजोबबाय बाजाराव गोसो जानानै गोसो जाथारबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय गाज्रि दामोन बोसोराव मोनसेल' रंजानाय बोथोराव मोसानायखौ
agaknya ku dalam bah kau kelik semua aku makan bah Blablabla, lang genang. Kurik blablabla, shiny blablabla, lang genang. Naya kai jauh biaya mai amit kai bergede pagi. Naya kai jauh nabi maya amit kai bergede. Blablabla, ya kai. Mai jauh kita blablabla, lang genang. Kau bersama jauh kita blablabla, lang genang. Kau jika kau mai jauh kita blablabla, lang genang. Semua jasum mai jauh kita blablabla, lang genang.